गुफुरनि माखासे ग्रोम ग्रोम गामिफोरखौ बै समाव फिसा एलेखा बानायदों। बिसनाथ सारियालि, राङापारा, दिखियाजुलि बेबायदि बर' ग्रोम ग्रोम गामिखौ दिनैबो जिनाहारि, गाबोनबो न' सावनाय, गाबोनबो लामा सामायाव थाखा फैसा बासफ्राव गाखोनाय समाव हर जायोबा सोरखौबा बुनानै हरनाय, सोरबा कलेजाव थांनायफोरखौ होसो होसो जिनाहारि खालायनाय, बेबायदि माखासे अननाय खालायनानै बर'फोरखौ ओरैबायदि माने नासयबोदों। गिबियावनो जोंहा नैबे गेदेरमा आरो आं जों एखे जायगायावनो जोनोम मोननाय आरो एखे गामि बुंनो हायो। दा जोबोद गावजों गाव गहपुर, दिखियाजुलि, राङापारा उखुन्दै खुलायदों। जोबोद बाख्नायथाव। मानो होनोबा मोननै बर'नि थाखानाय बिपिएफ आरो इउपिपिएल माने जोंनो हो आं रायजो राजाखौ खावलायो जाहाथे माखासे गारबोनाय समाव जेरै मोनब्रै जिल्लायाव गावजों गाव दाङाबाजि, खोनासंथावै नायथावै मालाबा समाव गावजों गाव बुख्रुब सुख्रुब जालायनाय, जाहाथे बेबायदि बारहावाया गहपुर, राङापारा, दिखियाजुलि बेबायदि हालामाव जाया। राजखान्थि हान्जायाव गावजों गाव बखिलायनाय, गावजों गाव सोंखारिलायनाय थाखायो। नाथाय गहपुरनि रायजो राजा, राङापारा, दिखियाजुलि माखासे रायजो राजाफ्रा जाहाथे सानलायनानै जाय लिडारा खामानि मावनो हायो, जेरै प्रमद बर' सारा गारबोनाय समाव बुंदोंमोन गहपुरनि जाथायखौ लानानै दिल्लीनि दरजाया गेवदों जाहाथे सेकेन्ड क'क्राझार गहपुरा जायो। बेबायदि प्रमद बर'आ माखासे गारबोनाय समाव बुंबोदोंमोन। बेबायदि प्रमद बर'नि बुंनाय रावखौ जाहाथे मावफुंनो हायो। जायखिजाया पार्टियाव थाया मानो जायफोर साफा सानै पार्टिनि जानानै बांद्राय बुंनाया जाहाथे बुंनांगौ बायदि बुंदो आरो माखासे लिडारफोरनि सायाव लिखित बायदि खुगाजोंनो लिखित बायदि सोर पार्टिया मा मावना होफैनो हागोन, जाहाथे बे पार्टियानो अराय समनि थाखाय सोरनिबा हान्जाखौ बे पार्टियाव थानानै ओरैबायदि माने खोनासंथावै माखासे आयेननि बारगा सोरबा बायदिया नोजोर होनाय, बेबायदि नोजोरनि एसे गोजानाव थायो। मानो होनोबा गहपुरनि जाथाय, बिसनाथ सारियालिनि जाथाय, राङापारानि जाथाय, जायखिजाया जेब्ला हादान जाजेननाय बै समाव बर'फोरनि माखासे भट होनो मोननाय मोनथायखौ मोनोबा जाहाथे बर'फ्रा बै जोंखौ नायनो हायै हारिफ्रा ओरैबायदि माने बै हादान खुलिनाय समाव बे जायगायाव ओरैबायदि नासयबोदों, सोबख'बोदों, सोरबा आन्दलनकारि, सोरबा हाथियार हमग्रा बर'नि बे गामिखौ, बर' गामिखौ ग्रोम ग्रोम बानायनो थाखाय जोबोद खस्थ' लाबोदोंमोन। बे खस्थ' लाबोनायनि फिथाइखौ दिनै भट होनो हानाय, गावनि पावारावनो भट होनानै जाहाथे खामानि मावनो हानाय बे मोनथायखौ मोनबाय। बै हादान खुलिजेननाय समाव बर' गामि ग्रोम ग्रोम जायोबा जोंखौनो माखासे थेर फाथिफिनगोन, हाथियारजों नङा, आन्दलनजों नङा, भट होनो मोननानै जाहाथे सोरबा एमएलए, सोरबा एमपि जानानै जोंखौ जाहाथे बै समाव जेरै जोंखौ नायनो हायै हारिफ्रा गाग्लोबदोंमोन, फिनै जोंखौबो बर'फ्रा बेबायदि माखासे खालायफिनगोन नामा होननानै बर' गामि ग्रोम ग्रोम खालायजानायखौनो बायोमोन। गहपुरनि माखासे ग्रोम ग्रोम गामिफोरखौ बै समाव फिसा एलेखा बानायदों। बिसनाथ सारियालि, राङापारा, दिखियाजुलि बेबायदि बर' ग्रोम ग्रोम गामिखौ दिनैबो जिनाहारि, गाबोनबो न' सावनाय, गाबोनबो लामा सामायाव थाखा फैसा बासफ्राव गाखोनाय समाव हर जायोबा सोरखौबा बुनानै हरनाय, सोरबा कलेजाव थांनायफोरखौ होसो होसो जिनाहारि खालायनाय, बेबायदि माखासे अननाय खालायनानै बर'फोरखौ ओरैबायदि माने नासयबोदों। बे नासयबोनायनिफ्राय बर'फ्रा देरहाबोदों आरो दा बेनि थाखायनो आं खावलायो जायखिजाया पार्टिया थाङा मानो जाय लिडारा बै गाग्लोबजानाय समखौ गोसोखांनानै खामानि मावो आरो प्रमद बर' सारा बुंनाय बायदि खामानि मावो। दा मोननै दोलोखौ ओरैबायदि बर'फ्रा हास्थायो, सोरबा बिपिएफनि मानसिया मोजां मावनो हागोन, इउपिपिएलनि पार्टिया मोजां मावनो हागोन, नाथाय मोनसे जोंहा गिथावना बिटिसि बिटिआरआव अबे पार्टिया, नेशनेल पार्टिया हाबदों। गावजों गाव नांलाय खमलायनि गेजेराव नेशनेल पार्टिया बे बिटिसिनि पावारखौ लानानै बै समाव मा खामानि मावहैगोन जोंहा साननो गोनाङा नैबिसो। दा गावजों गाव बिपिएफनि मानसिखौ बेयाव दाफै, इउपिपिएलनि मानसिखौ बेयाव दाफै, बेबायदि गावजों गाव माखासे सानलायबाय थानानै गावजों गाव दा उखुन्दै खुलायदों। बे उखुन्दै खुलायबाय थानाय जायफोर रायजो राजाफ्रा समानै जाय लिडारा खामानि मावनो हागोन, सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल मोननै दोलोनि पार्टिखौ नायनानै जाहाथे भट होयो। नेशनेल पार्टिया जाहाथे
BTC BTR नि माखासे मावनो गोनां खामानिखौ जाहाथे आद्रा खालाया बेखौसो आं हास्थायो आरो बयबो माखासे सोलिबाय थानाय बै गारबोनाय समनि सोलिबाय थानाय गावजों गाव मालाबा समाव आथिं बुख्रेबलायनाय मालाबा समाव सोरखौबा खावलाय सावलाय बुलायनाय सोरखौबा माने साइकेल सालायनो हायै सोरबा बाइक सालायनो हायै अन्थाइ खुबैलायनाय बेबायदि जाहाथे बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बा सनितपुर डिस्ट्रिक्टआव जाया सोनाबनि बारहावाया जाहाथे सानजाहा जाया बेखौसो जोङो खावलायो जोंहा दा नैबे गेदेरमा साराबो फंनैसो बुंखाबाय स्पष्ट आरो आंबो गोसो गोरबोनिफ्राय स्पष्ट रायजो राजानिसिम आङो खावलाय हरनो हानाय आंहा गोदै राव गैया खाब्रां रावैनो आङो रायजो राजाफोरनिसिम गहपुरनि रायजो राजाफोरनिसिम बिलटिनि सोमावसारनाय आबसुनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय बै बर' गामिखौ माबायदि बर' गामि ग्रोम ग्रोम बानायबोनो हाखो बै बर' गामि ग्रोम ग्रोम बानायबोनो दिनैसिम बे बानायनायाव बेसेबां खस्थ' मोनबोखो जाहाथे बेखौ बयबो आबसुनि सोमावसारनाय बिलटिनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय बयबो गोसोखाङोबा बयबो खस्थ' मोनबोदों ओरैबायदि मालाबा समाव फरेस्टनि डिस्टार्ब मालाबा समाव पुलिसनि डिस्टार्ब मालाबा समाव सोरबा दुथांफ्रा बर'फोरनि न' सावना होनाय मालाबा समाव सोरबा कलेजाव थांनाय सोरबा रायजो राजाफ्रा खेथियकफ्रा मैगं फाननो थांनायाव ओरैबायदि नासयबोजादों जाहाथे बै समाव आबसुनि सोमावसारनाय बिलटिनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनायखौ गिख्रंनानै गहपुरनि बर' गामि ग्रोम ग्रोमा जाबोदों बिश्वनाथ सारियालिनि बर' गामिया ग्रोम ग्रोम जाबोदों राङापारानि बर' गामिया ग्रोम ग्रोम जाबोदों दिखियाजुलि माजबाद हग्राजुलि बर'फोरनि सोमावसारनायनि दारैनो बे बर' गामिफ्रा ग्रोम ग्रोम दिनै गावनि खुंथायाव गसंनो हानाय बे गसंथानो थाखाय बर'फ्रा देरहासारनाय होननानै जों बुंनानै लानांगोन बेखिनिखौ आं बयनिसिमबो मेसेज होनानै बेखिनि आङो बुंनानै जाहाथे आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा आरो बे गेदेरमानि बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा आं बयनावबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो